खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो 15 आगस्टनि सिगां बिटिआरआव बोखांनो हादों गोबां गोख्रों हाथियारफोर 15 आगस्टनि सिगां आसाम पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय कक्राझार चिरां हाग्रा ओनसोलनिफ्राय सा 20 लाइमोनफोरजों लोगोसे हमनो हादों गोबां बिबांनि हाथियार आसामनि डिजिपि जिपि सिंह बिथाङा फोरमायथिदों दि थांनाय 3 बा 4 दाननिफ्रायनो गोदानै हाथियार लाग्रा आफाद जोनोम जानो नागिरदोंमोन बिथांमोनखौ गिदिंबोफिननो थाखाय बुजायनाय जादोंमोन आरो बिथांमोनहाबो बुजिनानै दा गिदिंबोफिनबाय बेनिखायनो गासै सा 20 लाइमोनफोरजों लोगोसे गोबां हाथियार गुलिफोरखौ बोखांनो हादों जेरै अट'मेटिक राइफल गंद सिंगल शट राइफल गंब्रै मेगजिनजों लोगोसे पिस्तल गासै गंथाम थरबा ग्रेनेड एके राइफलनि गर 54 गोथां गुलि आरो पिस्तलनि गर 9 गोथां गुलि कक्राझार चिरांनि अनगायैबो सनितपुर जिल्लायावबो गोबां बिबांनि ग्रेनेड हमनो हादों सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि पुलिस थानानि सिङाव थानाय बिलासिगुरि बाथासिपुराव बोखांनो हादों गोबां बिबांनि हाथियार आसामनि डिजिपि जिपि सिंह बिथाङा फोरमायथिदों दि बारग' एनडिबिनि समाव हा सिङाव फबनानै दोनखुमानायमोन बेफोर हाथियारफोरा हा सिंनिफ्राय बोखांनो मोननाय हाथियारफोरनि मुङा फारियै चाइनायाव बानायनाय थरबा ग्रेनेड आखाइजों बानायनाय थरबा ग्रेनेड गंसे पिस्तल गंसे रिभल्भार आरो मोनबा डिटोनेटर बेफोरखौ बोखांनो हादों बारग' एनडिएबि लाइजौ अदेबानि उफ्रामुं लालनि न'नि गयबारिनिफ्रायनो बेफोर हाथियारखौ बोखांनो हादों होननानै फोरमायथिदों मैया सावन दाननि जोबथा समबारमोन मैयानि जोबथा समबाराव आफा शिबखौ सिबिग्रा गोबां सिबियारिफ्रानो सिबिनो थाखाय ओंखारबोदोंमोन नाथाय मैयानि बलबमाव हादरनि दाब दाब जायगायाव जाब्रबथायजों गोबां सिबियारिफ्रा जिउ खोमानो गोनां जादों कक्राझारावबो साबा सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों कसुगाव महामाया मन्दिरनि मोखाङाव ट्राक सौख्रांफैनायजों जायगायावनो साबा सिबियारिफ्रा जिउ खोमानो गोनां जादों आरो सानैया गोब्राबै जोखोम जादों सिबियारिफ्रा न' फारसे थांफिननो गारियाव गाखोबाय थानाय समावनो गंसे गेदेर ट्राकआ गिबियाव बलेर' गारिखौ सौख्रांफैदों बेनि उनाव मटर साइकेलफोरखौ सौख्रांफैदों जायजों जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों साबा सिबियारिफ्रा जाथायखौ लानानै गरपेला ओनसोलनि रायजो राजाफ्रा 27 नं माहारियारि राजा लामायाव गोख्रोङै खुद्रिनाय दिन्थिफुंदों प्रशासननिफ्राय जेबो राहा लायैनि थाखायनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों खुद्रिनाय बिथांमोनहा जेराव महामाया मन्दिर आरो गुरुपेला बास स्टेन्डआव जेबो होथेनाय बेरा गैयामोन होननानैबो खुद्रिदों लोगोसे फोरमायथिबावदों दि जायफोर सिबियारिफ्रा जाब्रबथायजों थैनो गोनां जादों बिथांमोनहा जोबोद गोरिब नखरनि सुबुंफोर बेनिखायनो सरकारा जाहाथे बिथांमोननि नखरनो 10 लाख रांनि अनसुंथाइ होयो बेनि थाखाय दाबि दैखांदों ओजोंहाय जाथाय जानायनि उनाव ट्राक सालायग्राखौबो हमनो हादों प्रशासना ट्राक सालायग्रानि मुङा साजिद खान हारियानानि थागिबि उन्दुनो ओंखारनायनि थाखायनो बे जाथाया जानो मोन्दोंखौ सिमान लादों ट्राक सालायग्राया आसामनि अनगायैबो सोनाब बंगनि बागड'ग्रायावबो बलबमाव थांबाय थानाय समावनो उननिफ्राय गोख्रैथिजों फैनाय स्कर्पिय'आ सौख्रांफैनायाव जायगायावनो साद' सिबियारिफ्रा जिउ खोमानो गोनां जादों आरो सानैया गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादों बागड'ग्रानि जंगलि बाबा थानसालियाव गंसे गामिनिफ्राय सा 13सो सिबियारिफ्रा जयैनो थांगासिनो दंमोन बेयावनो सिलिगुरि महकुमा परिषदनि सिङाव थानाय बागड'ग्रानि मुनि साहा बागिसानि साखाथियाव बे जाब्रबथाया जानो मोन्दों जाब्रबथायजों जिउ खोमाना 38 बोसोर बैसोनि गबिन्द सिंह 22 बोसोर बैसोनि आरो माखासे बिहारावबो सा 7 सिबियारिनि जिउ खहा जेराव साथामानो आइजोफोरमोन बिहारनि जिहानाथ जिल्लानि बारावार हाजोआव थानाय बाबा सिद्धनाथ थानसालियाव जानो मोन्दों मोनसे जाथाय गोबां होंगो दोंगोनि थाखाय नारा-नाथा खारला खारसि जानायाव सा 7 सिबियारिफ्रा जिउ खोमानो गोनां जादों फोरमायथिनाय बायदिब्ला गिबियाव माखासे सिबियारिफोर आरो थानसालिनि साखाथियावनो बिबार फानग्रा माखासे गलादारफोरजों नांलायनाय जाग्रोदोंमोन बेखौ सामलायनो थाखाय माखासे भलन्टियारनिफ्राय फैनानै लावथि सिबफैदोंमोन बेयावनो नारा-नाथा होंगो दोंगो खारला खारसि जानायाव सा 7 सिबियारिफ्रा जिउ खोमानो गोनां जादों 2026 मायथाइयाव रायजोआव कंग्रेसनि सोरखार फैयोब्ला 100 साननि गेजेरावनो स्पेसियेल इनभेस्टिगेटिभ टीम दानानै बिजेपि सोरखारनि समाव जानाय जाख्ल'नाय लुथिनाय बायदिनि सायाव नायबिजिरनाय जागोन बे खोथाखौ बुंथिदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बराया आसामनि गिबि मन्थ्रिनि बिसिनि धोन सम्पतिखौ लानानै बेरेखा दोलोआ आसि दिन्थिनायनि उनाव गिबि मन्थ्रि बिथाङा बेनि सायाव खुगा बेखेवनायनि उनावनो कंग्रेस दोलोआबो एसआइटिनि गेजेरजों सम्पतिखौ जब्द खालामनायनि खोथा फोरमायथिदों बिसिनि सायाव अजद फैनायखौ लानानै गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदोंमोन दि रेनिकि भुइयाया जेबो सम्पतिखौ गावजों लोगोआव लानानै थांनाय नङा गासैबो सम्पतिखौनो आसामनि रायजो राजानो
होलांगोन होननानै बुंथिदोंमोन बिथाङा। बेनि उनावनो कंग्रेसनिफ्राय फिन जाथाय होदों। गिबि मन्थ्रिनि नखरा सोरजिनाय सम्पथिफोरखौ लानानै जि अजद होनाय जादोंमोन बेखौ गिबि मन्थ्रि बिथाङा सिमान लाबाय आरो जि अजद होदों बेयो फोरमान जाबाय होननानै बुंथिदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि बिथाङा। लोगोसे बुंथिबावदों दि कंग्रेस सोरखार फैयोब्ला एसआइटिनि गेजेरजों हिसाब खालामनानै जि सम्पथिखौ जब्द खालामनो हागोन बे सम्पथिखौ फाननानै सोरखारनि बाख्रियाव जमा दोननाय जागोन। बिजेपिनि गोहो जोबनायनि समसिमाया जोबनायनि लामायावसै बेखौ गिबि मन्थ्रि बिथाङाबो बुजिबाय, जायनि थाखाय सम्पथिखौ लानानै फोरमान बिलाइनि खोथाखौ बुंदों होननानै अजद होबावो आरो गिबि मन्थ्रि बिथाङा गावसोरनि सम्पथिनि फोरमान बिलाइखौ जाहाथे बयनिबो सिगाङाव दिन्थिनानै होयो बेनि थाखायबो बुंथियो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरा बिथाङा। गोजोननि नोगोर क'क्राझाराव मोनफानि उनाव मोनफा गोदान जाथायफोर आरो खोनाफेरि जाथायफोर जादों। बे खेबाव खोमसिनि समाव खावग्रा सिखाव नङा, दानिया साननि समावनो सिगि सग' खालामग्रा सिखाव ओंखारदों। नंगौ, क'क्राझार जिल्लानि सरायखला बार' गरायाव गिख्रंथाव जाथाय सोमजिदों। साननि समावनो साथामसो सुबुंफोरा फैनानै मोसौ बिगोमाखौ सिगि सग' खालामनानै मानै मोसौखौ लानानै थांदों। मोसौ बिगोमाया फोरमायथिनाय बायदिब्ला फोथाराव मोसौखौ लांबाय थानाय समावनो साथामसो सुबुंफोरा AS19M7080 नाम्बारनि मारुति एल्ट' गारिजों फैनानै मोसौ बिगोमानिफ्राय नारा नाथार बिफैदों। मिथि मोनै आफादनि मुं लानानै गावसोरखौ बे आफादनि सोद्रोमा होनानै सिगि सग' खालामदोंमोन सिनाय मोनै सुबुंफोरा। उनाव नारा नाथार खालामनानै मानैबो मोसौखौ मोसौ बिगोमानिफ्राय सेख'नानै लानानै खारलांदों। उनाव जाथायनि सोमोन्दै मोसौ बिगोमाया गामिनि गावबुरानो खौरां होफैनायाव गामिनिनो रायजो राजाफोर जयैनो होसोनायाव उनाव बारगराव गंसे नखराव मोसौखौ दोनथ'हैनाय थासारियाव मोननो हादों। नाथाय सिगि सग' खालामनानै मोसौ लाबोग्रा सुबुंफोरखौ दासिमबो हमनो हानाय जायाखै। नाथाय रागा जोंनाय रायजो राजाफ्रा दुथांफोरनि एल्ट' गारिखौ बुफाय बुसि खालामनानै होदों। डाम्पारनि जाब्रबथायजों थैनायनि सुबुं अनजिमाया रायजोआव गोबां बांदों। आरोबाव डाम्पारनि सौख्रांनायाव सासे फरायसुलिया जिउ खोमानो गोनां जादों। डाम्पारनि सौख्रांनायजों फरायसुलिनि जिउ खहा जानायनि उनावनो फरायसाफोरजों लोगोसे रायजो राजाफोरा लामायाव ओंखारनानै गोख्रोङै धर्ना होनाय हाबाफारि बानजायदों। नलबारियाव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। फरायसुलिया गावनि लोगोफोरजों जयैनो साइकेलजों थांबाय थानाय समावनो नलबारिनि गणेश मन्दिर चकनि साखाथियाव डाम्पारा सौख्रांफैदों, जायजों जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों फरायसुलि पायल देबनाथआ। नलबारिनिनो थागिबि पायल देबनाथआ दिलीप देबनाथनि फिसाजोमोन आरो बिथाङा स्रिंदे एकाडेमियाव थाखो 12आव फरायनाय फरायसामोन। जाब्रबथाय जानायजों जायगायावनो जिउ गोमानाय जाथाय जानाय लोगो लोगोनो डाम्पार गारिनि हेंथा खुद्रिदों फरायसाफोरजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफ्रा आरो बिजिरनाय नांगौनि थाखाय दाबि दैखांदों। सोर बेसेबां खामानि मावदों मावाखै बेखौ रायजोफ्रा नायगासिनो दं। बे खोथाखौ फोरमायथिदों बिपिएफनि लाइमोन गांखंनि लोगो आफादगिरि कास्टम बसुमतारिया। सालबारियाव बिपिएफनि सांग्रांथि मेल सान्तिपुर बिपिएफ गुदि दालायखौ दाफुंबाय। बे हाबाफारियाव बाहागो लादों बिपिएफनि लाइमोन गांखंनि लोगो आफादगिरि कास्टम बसुमतारिया। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआनो देरहासार जानो हागोनखौ दाबि खालामदों बिपिएफ दोलोनिफ्राय। कास्टम बसुमतारि बिथाङा फोरमायथिदों दि थांनाय एमपि बिसायख'थियाव सालबारि बियाबाव बिपिएफनि एमसिएलए जय मुसाहारिया UPPL दोलोआव हाबफैदोंमोन, अब्लाबो बिपिएफ दोलोआ हारसिङैनो 27,000 भट मोननो हादों, जेरावनाखि UPPL, बिजेपि आरो एजिपि राजखान्थि दोलोआ लोगो नांनानैसो खालि 24,000 भट मोननो हादों होननानैबो बुंथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावदि जायफोर दैदेनगिरिफ्रा बिपिएफ दोलोखौ एंगारनानै थांदों बिथांमोनहा रायजो राजा आरो बिपिएफ दोलोनि लुबैनाय बायदि खामानिखौ मावनो हायाखै, बेनिखायनो बिपिएफ दोलोआव थायोबा जेबो मोननाय नङा साननानै UPPL दोलोआव थांदों होननानै बुंथियो बिथाङा। फोरमायथिनो गोनांदि फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव सोर देरहासार जानानै बिटिसिआव सोर सोरखार दागोन बेयो नायनो गोनां जागोन। मानोना बे खेबावबो गोहोगोरा राजखान्थि हान्जाफोर जेरै बिपिएफ, बिजेपि आरो UPPL मोनथामबो राजखान्थि दोलोआ आलदा आलदायै बिजाथि फसंगोन। नोंथांनियाव मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादों अब्ला नोंथाङा मेगननि हस्पिटाल नागिरनानै गोजान जायगायाव थांनांगौनि आरो गोनांथि गैलिया। बङाइगाव आइ हस्पिटालावनो नोंथांमोनहा मेगन नायजानो हागोन, जेराव मेडिकेल, रेटिना, OCT, पेक' मेसिननि गेजेरजों केटारेक्ट अपारेशन खालामनो हानायनि राहा दं। बेनि अनगायैबो ग्ल'क'मा इभालुएसन, अकिउल'प्लास्टिजों लोगोसे फार्मासि आरो अप्टिकेलनिबो राहा दं बङाइगावनि आइ हस्पिटालाव। नोंथांमोननो मिथिहोनो गोनांदि खम बेसेनावनो कम्पिउटारजों मेगननि अपारेशनबो खालामनाय जायो। गासै 4 मेगननि डक्टरखौ बे फाहामसालियाव मोननो हागोन। डक्टरफोरा जाहैबाय डक्टर आशराफुल आलम MBBS, MS अप्थालमलजि, केटारेक्ट सार्जन आरो IOL सार्जारियाव ट्रेन, डक्टर किशोर पल MBBS, DO केटारेक्ट एन्ड ग्ल'क'मा स्पेशियलिस्ट, डक्टर पायल सिंगला MBBS,
MS आरो डक्टर मेघाली शर्मा MBBS MS आइ स्पेशलिस्ट अप्थालमोलॉजी जायखिजाया मेगननि जेंना जायोबानो बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा फाहामथायखौ लानो हागोन समाया जाहैबाय समबारनिफ्राय सनिबारसिम फुंनि 9 रिंगायाव गेवगोन आरो मोनाबिलि 7 रिंगासिम थागोन नाथाय रबिबारखालि फुंनि 9 रिंगायाव गेवनानै सानजौफुनि 1 रिंगासिमल' थागोन चापागुरि र'डआव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिंजाय अदेबानि सोनाबहानो मोननो हागोन बङाइगाव आइ हस्पिटालखौ नोंथांमोनहा मानिबा सायाव खौरां लानोबा 6900949900 नङाब्ला 0366435659 बे नाम्बारावबो खौरां ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों